काबादि खेला गेलेनानै थांसिगोन लोगोफोर मा होननानै खेला गेलेनो थांसै लोगोफोर काबादि खेला दिनै आं गेलेगोन ओमफ्राय ओमफ्राय लोगोफोर बेयाव सिख्लाफोरा बिहामजो ग्रुपसो जेनदों उनाव सेंग्राजों बोरायफोरबो गेलेदोंमोन बेवहाय सेंग्राफोरा देरहाबाय बोरायफोरा जेनबाय नायलांबानो जाबाय लोगोफोर बेखौबो होनाय जादों Reza. ओमफ्राय नैबेवहाय काबादि खेलाखौबो बिहामजो आरो सिख्लाफोरजों होदोंमोन उनाव काबादियाव सिख्लाफोरा देरहानानै बिहामजोफोरा जेनदों नायबानो जाबाय लोगोफोर बिहामजो ग्रुपनिया एसे लरग' लरग' ओमफ्राय सिख्लाफोरनिया एसे मटा मटा कारा नालाय जेनबाय देग्लाय नै जोंहानिया बिब'आ बिजावजालि गोजा न'नि लोगोफोर जों दायो जारि जानो थांनो नागिरदों गामि खाथियावनो ओमफ्राय जोंखौ जन्दिस जादों जन्दिस ना हप होनायखौ जायखिजाया नै मोनफैबाय जों दायो फैनायखौ देखायबाय थायासै ओमफ्राय जारि जानोसै अखा दोमैलुलु बोरैबा मोलेले जादों केमेरायानो मोजां नङा जोंना नायलां लोगोफोर जोबजासै ओमफ्राय नानियाबो जादों नानि बिमायाबो जादों जारिनि फैनाया नै लोगोफोर गोरलै बायदि गेलेथिंगासिनो बाबु लोमजादों लोगोफोर लेरगे जाजोबदों जोङो जारिनि फैदो बेखायनो हप नांदो नालाय गेलेबाय जा बाबुआ थाबायनो रोंबाय ini apa di sana? Gua mana ngalang dok? जारिखांबाय जों लोगोफोर ओमफ्राय दायो थांनोसै बेसेबा हबना फैजोबनानै दुरबल जाजोबदों जों माने ओंखायनो फैबाय मालायफ्रा बैसागोनि रंजानाय ओमफ्राय जोंहा बेमार लोमजानायनि दावराव होननाय हनैहाय mobile ini mobile kapan kamu mau ketiapa sih ketiapa naik tunggu itu nak dong bunyinya nada joli ya saya nggak ada sih boleh ya jokin itu sih pak itu kalian rapi deh kalian lagi tahan boleh kun jangan dong mon bes sebagai der
फिथाइ बेगर गोरायानो जायो थांसै जों लोगोफोर दायो ओमफ्राय गारि फिदिंगासिनो हामख्रें जुंनायखायनो बोरैबा भिडिअफोरावबो लरग' लरग' नुग्रा जालायलांबाय समायला जायो भिडिअ आसलानि मा खावदो बेसेबा हब नांफबजोबदो लोगोफोर गाबोन फैबावनांसिगोन